आं दिनै भिडिअ खालाय दंमानि रिजन नंखा चिनी जे रिसेंटली वायरल होंगे दंमानि आ भिडिअ न तयै जे भिडिअ ती सानाय जनो आबो चिनी माने एमन एंगेल के ती साका ओइनो दिगे ती साका लाइथाने सालो ई चलावे बरे कायसे काले पांडव मसामानि वीडियो मार्के वायरल हंगे टंका तांके हिनके गोबामा लुकुने पुस्तकांगा खरने याग रमले गोबागे मसाय तमन नुकै आरो बुइ काहमबो साका हामेबो सालाय तमनि नुकजाखा सुदु आमसुक सिमिया खरने खुनजु थेपाय कक सालायमा जरानो केस खलाय मतम सुमा काहि एंगेबो टंखाब्ला आबोके गोबामा लुकुनो बरनो नुकै जात्रे जातके सालायया ओ चलावे बरे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड एबा के बिहिक बसायदा अंगिया के बुनि बसाय बायदा सुवाक नंगे कैफे खलाय लोकनि बसकागो मोसावै दं आमा हाके गोबामानो सालाय तमनि नुकजाखा आबगै ए बरे एबा बखोक आमा जतनो क्लियर काहाम के तिनी सावै खना रखा ओ चला आमा के बया बिनि हामसमा चला लोकेशन एबा के बसायसि आं आनि बसायबे आतके मोसामने हामियाता चंगलायदि जों ब लोकनि बसकांगो केस मतम सुया बक सावन केस बागि खुनजु गाना खलाय बखोक थाबाय कक सामा दारतेसे मतम सुलायजाकति काहाय नरक नुखाना हनै ए बखोक बिनि खानि जत कक तमनि न सबाय शुक्रबार आ दिन सालि इन्सिडेंट अमानो सावै खना रखा आबन गारिबो आ दिन सालि कोनो तेव गोबामा कोनो सावै खना रखा अ बखोक सो हेंके नरबो आमो जत ए बखोनि खुतिना कामे खनाय नायदि पाइथगो आमो जत खनावै नोंताम सानाम जों कमेन्ट के साना तापौदि ते बिनि ककथेरनो नों बाहनो जाजक दं हांके भिडिअनो शेयर करदि आं दिनै भिडिअ खालाय दंमानि रिजन नंखा चिनी जे रिसेंटली वायरल होंगे दंमानि आ भिडिअ न तयै आ भिडिअ जे आं बाय मसाय दंनाय आबानि बसायसि माने आं ओइनो सला बाय मसाया आनि बसायबाय न आनि बुब्रांसलानि कायलाबारिनि हरो पाना रक बायै बुइ कसो बायै फैमिली मेम्बार्स रक बाय चिनी फ्रेंड्स रक बाय किसा मसालाय मानि आ जागाव जे नुखा किसरलाय जाक आबो किसरलाय मानिया खुनजुरो माने आनि बसाय आनो खुनजुरो कायसा सामानि के स्पीकर खरां गाहाम के खनाया दो के खुनजुरो माने आं मासे बनो सावो बवासे आनो सावा माइके सालाय मासि के जे भिडिअ ती सानाय जनो आबो चिनी माने एमन एंगेल के ती साका ओइनो दिगे ती साका अंके आ भिडिअ नुकजागै टंखा जे जों किस खलायलायो होने एक्चुअली आबो किस खलायलाय मानिया खुनजुरो कायसा माने क सालाय दं माने स्पीकर खरांनि बागै मोसातो दैना जों खुनजुरो किसा खुनजुर थेपावै माने कमा सालायया के आ जागा सोंखनो सिमिबो मोसाया दो जतन मोसाय दं जामाय गैना मनि दल रक जतन मोसाय दं आनि बुब्रां रक बु गोबां मा मोसाय दं अंगांगा माने जे भिडिअ खालायनाय जनो चिमिति साकाता ओंखाय माने दा कैसाको आं द ठीक आसे आं मतम फान सुलाय दंखा मतम फान सुलाय मोसायबान दंखाता फेमिली प्रोग्राम हायपानो कुनु तो खति गरै बिले आनि बसायनो आं आनि बसायबानो मतम सुलाय मोसावो बुइबाया एमने तो मतम सुलाया हायपान नरंनि बसकाङो जे एंगेल बाय फनुखा मतम सुलाय माहाय अंखा मतम फान सुलाय के ककरे फन आनि बसाय आनि इच्छा मतम सुलाय दा मसा सुलाया उ दा मसा तामखाय मसा बानि इच्छा से आसमै चिनि फेमिली मेम्बार्स रबो दङ आसकजा कोछु हनिया कारण बरनि बसकाङो तामा जों खुनजुरो कक सालाय माने बर स्पष्ट नुगै दं अंगांगाय कोसु साया आर जों बरनि बसकाङ मतम सुलाय दङ बर कोसु साया नंनाय कारण जों लीगली जों हस्बैंड वाइफ जों जेसपान खायमानो आर दा कैसाको साना मोजों माके हासि माने बर मनुष्यरानि थिंकिं सका हामिया आरो तो ठीक आसे जों हस्बैंड वाइफ मतम सुलाय माहाय अंखा बेड कमेन्ट खायका पब्लिक प्लेस आबते हिनै आं मानेखा एक्सेप्ट खायबो मानो आं जाया हनै तो किन्तु जे जागा आं सिंगल के मोसाय दङ आई थिंक चुनरी हिनै कैसा सं आरो आं सिंगल के मोसाय दङ केबो बाय याक बुरम लाया केबो बाय कबु कबाक लाया आनि हस्बैंड बहायनो आचगैसि दङ आनि बुफ्रांसला बाय आं हाकसाल केसे मोसालाय दङ आरो बहायनो बेड कमेन्ट फाय तांगै माने मोसामानि आबो कि ससा सालिया नातामो सिंगल मोसा थानोमो कमेन्ट फायो हामियानो अंगे बसायबे मोसा थानोमो हामियानो कमेन्ट फायो माने बर मनुष्यर बाक्सा आम सखे थिंकिं हामिया आसखे बखा हामिया जे बिहिक बसाय मोसामा पॉइंट नो रिसि नाकबायो जेलस नाकबायो तमानि जोंसो हामिमाया खुशी दंमाया बागैदा नातामो
Engke no bono request khaina mo songo je please mane a video o asik hamya comment ta khaibai sidi जों kaisa family borok chini basa tongo btui tongo bakra jak bakra buma bufa jati gusti tongo borok ni bskango no chunga pro mo sai tongmani borok no kusu hinia norok please kusu ta hanbai di abagai si tini ang o video ma khlaisio mane clarify khaina bagai je abo motom sulaimani ya Kau salaimani speaker khorang hwnui khunjur gandaro motom suma hai wngkha. Ar motom phano sui tongkha hwnkha जों bihik bwsaisi. Baksa comment khaio je bwsai nugya da naida tong tamo oino bai mwsari tong are bono ani bwsai. जों bufayong no kaimani khushi wngkha panda kaham khe samlogui mangkha panda complete wngkha phatarni borok thangbai kha hwnkhe जों nokni borok khungsa mwsalai kha जों jibi bo mwsai tongya pal no mwsai tongmani hwnkhe aro aswk khe hamya comment khainani to kuno kokya bli ke abagui no ang tini o video ni hoite khaiui clarify ma khaikha